बिनियावबो तामनो बिसोरो दैनाय रिंसा हामबाय सरबजों जे सोशल मिडिया दा यूट्यूब चैनल लेंगे जे भाई मंदा फाइने रखना एक्चुअली कয়েক दिन नमैनाय বিশেষ थायदा नखरनो जे दंगर टीवी चैनल नि बिसिं दैखायनाय जे आनि मुंतै खायनाय जे ब्लेम खाय दं माने अब्रो तैनाय कয়েকটা কক दङ ककनो रिप्लाय नानि बागैनो तिनि मानं हरका कुइला आंखाय नरक जे भाई मंदा फाइने नरक नायफ्लाय हामबाय ताइची बाय आफारो एक्चुअली जुदि सानानि थांगा आंखाय दंगर टीवी चैनल नि बिसिं दैखायनाय 10 तारिखनि जे बरंनि रिपोर्टनि बिसिं दैखायनाय आं ताइसा खबर मानखा मान बिसिङाव जे खोनामान अनुसारे बरक जे टाकाटला एरियाव बा टाकाटला आमसायाव 9 तारिखआव बुंग्रोलायखा सिलायकलायखा होनैनाय आजागाव 6 तारिखनि कायसा भिडिअ फुटेज न बरब मानिनाय आनि मुंगैनाय ताय सिनि कर्मी ताय कयक जनानि मुंगैनाय जे बरफनि बुं सावैनाय हुदा हुदि हायना अनथक खालायनाय अ बुमपे खरनायाव सिलायकनाय बरफनो हनि जे सामानि अबनो तैनाय आं तिनि सराय खालायनाय पाब्लिकनि बुसगांगो सिनि टाकाटला बा सिनि बुसगांगो आं कयकटा ककनो सानानि बागैनाय मा फायका आं ताबुकनो जेहेतु आनि मुंगैनाय ब डाइरेक्ट आजागा सावै दङ मानेनो आंबो सिनि जे दंगर टीवी नि चीफ एडिटर जेकब देबरमान मुंगैनाय आं डिफेमेशन केस रुइनि ताबुकनो बर्तमानाव जागा फाइ सबायद्रक गाय अ जागा आं सानानि नायमानका सराय मनो 9 तारिखआव हर बुमबे खाका आरो जे ब जागा सिकनसा भिडिअ फुटेज माने अब आनि गारि बिसिङनो अब হয়তো মোবাইল বাইকে আপনাকে ফোন নাংজাখানা আনি গাড়িও তো কাহামাহামিয়া যত বড় নকাও কর্মী বিষয় কাও তাই অন্যান্য যে বরক নাঙাই দংনা রং টাঙ্গাও বিভিন্ন বরক আনি গাড়িও কাও কামানি বিষয় দেখাইনা হয়তো ভিডিও কিসিসা ফুটেজ মানহা আব 6 তারিখনি ভিডিও ফুটেজ কা 6 তারিখনি ভিডিও ফুটেজ বাই যে 9 তারিখও টাকা জলাম চায় যে বুমলাইমানি তাই সিলাইকলাইমানি বা আনি মুং সাউইনাই अब फनानि नेतृत्वनो फनासनो बुम खितार बुम सिलाइको होने जे सालाय दं माने बा बिनखुक जे सामानि अब सठिक पाब्लिक न बिनि इन्वेस्टिगेशन खायमानि बिसिं दैखायनाय सठिक रिपोर्ट रुथुं होनाय आं गनो कयफिरो आरो आं डिफेमेशन केस फाइल खायरिखा अ जागा जुदि आं सानानि दगत ककमान दङै दङ आं ताव बर्तमानाव आगतलाव दङै दङ समजतनो सायमानो सिनि 2026 जे टीटीएडीसी इलेक्शन ओ एडीसी इलेक्शन नि सिगांनो आनि नगो जे 10 तारिख सिनि लास्ट प्रसादनि दिन आदिनो सिनि तिप्रमा थार गोबां मा बंनि जे वारियर फायनाय आनि जे टाकाटलानि नगो आनि नग सबाय सुक्रुब खायमानि प्राय 25 टा मतो गारि सबाय सुक्रुब खायमानि सिनि 70 टा मतो बाइक सबाय सुग्रुबनि जे नष्ट खायमानि ताय आनि नग हुकनो सबाय सुग्रुब फायमानि परेबो जे आनि नगनि माने खनि दंमोन रां फैसा থেকে শুরু खायनि रां से থেকে शुरू खायनि जे निर्माल मादा থেকে शुरू खायनि जत जे नांमानि माने खनि रखनो लुटि पुटि तलां थांलायमोन आबो सोंनुखा इभेन सोंबा जागा सायमानो जेमन जों जे दुइति हजांना सेलो मटर पर्यन्त ब्रक या गालिया चिकन अब जिनिस ब्रक दिसै तलां थांमाने आबो सों जतनो सायमानो गाय जोंथ ब्रकनि फाननि बुसगांगो बरंनि जे एक्टिविटिनि बुसगांगो जों 10 तारिखनि थेकेनो आं टाकाटला आमचायो हेगबा सिनि जे टाका 18 टाकाटला जंबुजला एरियाव सिनि कर्मी ठीक शुरू खायने आं निजिसे थाङैमानिया बरक थांगांगांगनो बरक संनो गेरौ खायो हेगबा आयंग बिजेपि नेतारो खायो नि संनो हयतो गेरौ खायमोन जों नगु सायमन क अजराव जे आनि बुं सावैनाय ताय सिनि कर्मी कयक जना बुं सावैनाय ब्रक विभ्रान्तमूलक जे कक सावैनाय सिनि पलिटिक्स माइलेज नानान बागैनाय पलिटिकल जे रिपुटेशन आनि निजिनि जे रिपुटेशन ब्रक नष्ट खायनाय बागैनाय जे कूटनीति टिखायनाय बिसिंतै जे ब्रक जे कक सलाय दं माने अब बन्द खायते हयतो बस केबो बाय साजा गने ब अब हाय रिपोर्ट दं बस नामै मार खाना हाय मा दं ओंकाय ब अब हाय रिपोर्ट दं न इनभेस्टिगेशन खाया जेने सिगां सुदा आनि रिपोर्ट या आनि कक या जतनि जे कुनो इस्यु न तुइना ब बिनि रिपोर्टर नानि सिगां ताइबो रिलीज खायनायनि सिगां बावनो इनभेस्टिगेशन खायने खाम हामिया सेथ्रय नायमानि बिसिं दै खायने बर नानि ओंथों आगाबो बिन थानायाव गयनाय आरो एमने तो आं डिफेमेशन केस
bini mungina khairka bo bahike bobti khe reply raite abo police nainai o je case no 6 tarik ni je video footage bai o je 9 tarik go je bumroja boni je gotna choli tongmani ba taw chodura je public hoirani mulok ngi tongmani hoirani ngi tongmani obono bono clear khaiteng ga last digo ang obono sana nayo sini je takatla am chaini to sini ramsani ta hoktai bukuk chongno singa bahai jara BJP নেতৃত্ব খাইনারাও singa bahai যেমন সংসিদ্রা বাই হেগবা সমাজনি ক্ষতিং थों এলাকানি ক্ষতিং थों जों आबो कोनो दिनो बिसास खाया जों गोबांमा दिन रमैनाय सिनि एलाकाव सिनि टाका लाम चायो जों पाब्लिकनि बागैनाय एलाकानि बागैनाय बरक नि जीवनो जे नांमानि जिनिसटारनो जों बाहायके बबतै खालायनाय जों सुबाय मानाय जों आबो चेष्टा खाय जों सुबालायखा जेहेतु जों राज्य सिनि सरकार केन्द्र सिनि सरकार जों थांनाय बिगत 5 बोसोराव बाहायनाय एडिसिनि जे खमताव ति प्रमोद दंमोन बिसिंति खालायनो जों बरबाय जों तालमिल खायमान बिसिंति खालायनो जेहेतु राज्य सरकार बरबाय जों दङ होनैनो जों मिलि जलनान बागै चेष्टा खायखा हायबानो जों जतनो सायमानो सिनि जे ताकाजला हाय आमचायो बरंनि जे माने दाबदाबा बरंनि जे तामनै सानाय बरक जे बंनि फान बिसिंति बंनि जे फाननि बिसिंति खालायनो बरक दल कायसा दल किसिंनो जों वालायमानि बुलायमानि तकलायमानि जों बिसोरबो जों सायमानो आं नरबनो बरक दल जे 9 तारिख बरक बुमरलायनानि सिगां गुलिरलायनानि सिगां बरक दल कायसा बुलायनो जिबि कलायमान हस्पिटालाइज जों माने आंगाबनि फुटेज रक मुथनि रिरिवानो आरो सिनि बर्तमान जे ताकाजला जम्पु जिल्लानि जे बरंगनां एमडिसि ताव कटाल जे एमडिसि सिनि ताकुक सुरज देबबर्मा बत सिनि प्रत्येकटा बिजेपि खरकसा सिनि कर्मी रंनो निजिनि बुखुकबायनो हुमकि दमकि रुइ ताबो हुमकि दमकि मानि थागिया ब बिनि खरं सातै जे दै खायरो सुवाग नंजाब रखम खाना बा केफेक जिनिस नंजाक जाजाक आव हाजर रबो अनेकटा सिनि कर्मी